बिनि बिल्डिं लुनाय बा हा बायनानै बहाबा तेल दिफु बानायनाय माबा बानाय जों खुलुमबाय। आंनि नामा जुदासि कच। ओमफ्राय दतमा समस्ति सिङाव थानाय खलबारि गामिनि जोंथ' इसिबां दिननिफ्राय माने 17 बोसोरसिमाव जोङो दासिमबो दं। 17 बोसोरसिम जादोंबाबो जोङो जेबो दासिमबो हाग्रामानिफ्राय जेबो मोनाखै। जेबो गैया खिन्थु जों जेबो मोनाखै दासिमावबो। लामाबो गैया, जेबो गैया, दालां दलं जेबो गैया दासिमबो। बेसेबां खस्थ'यै माने गथ' गथायफ्रा स्कुलाव थाङो, खस्थ'यै दालां मानलाङो, जेबो गैया। जों बिनि थाखायनो धिक्कार मोननानै जोङो सोलायनो सानदों। दिनै बे हाग्रामा सारा गावहाल' गरिब गुन्द्राफोरनि न'फोरखौ लानानै गावहा बिल्डिं लुदों, बबाव तेल दिफुनो, बबाव माबानो बायदिसिना हेन थेन लुनानै लानानै गद्रेब नायाखै। जों बिनि थाखायनो रागा जोंनानै जों बिनावहाय भटखौ होनाय जानाय नङा। जों जोमै सारनाव होगोन, जेरैबाबो हाग्रामाखौ जोङो नेग्लेक्टआव दोनगोन। जेनेबा जोंनि इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय दिनै जोङो जेरैबाबो प्रमद बर'खौ जों देरहासार खालायगोन। बिटिसिआव थानाय जेनेबा जोंनि राफोर दङ, जेनेबा अननानै जोंनि नैबे बिटिसिआवहाय इउपिपिएल ट्रेक्टर सावगारियावनो अननानै भटखौ होनांगौ।